हेलो गाइस बे गामियारि ब्लगखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अन्नानै गाइस मोना जे मोजां भिडिअ लाबोनो हायो आब'आ। हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो जोङो एसे बेरायहैनो नागिरदों बिनानावफोरजों आङो एसे बरिं मोननायखाय फट' बिदिनो रिल्स बनायहैनो नागिरदों आरोना जा आराम बार बारखादों ना मा होनो दैयाबो माबासो मबाइलानो लांदों बेखौ बारनानै फट' साफायनो थांनो नागिरदों आरोना बख'नो हायाखै माबार फैयाबै थाबाय बख'नो हायाखै आबैया अह खारलांबाय हनै जि आराम बार बारदों आरोना ओमफ्राय बेखौनो जोङो ओरैनो थास्लायस्लाय माने फट' रिल्स बनायहैला बायनायसो नंबाय आरोना ओरैनो जाबा जुबा मेगन आंहा बोरैबा नायनो हाया जाबाय थानो जायगायानो बारा माबा नङा नालाय लोखिसाफोरा बेफोरनो आरोना जोंना मा होनो मोसौ खाग्राबाय थादोंमोन आरोना दे मा रायलायनो गोसो रायलाय दे माबा माबि होन आबैया बेनो फैखौनो रोङाखै बेस्रा फै आबै फै बावोलै नेनानै इउटुबाव नुजागोन आबै थाबायबो एक्ट्रिसनि थाबायबोलाय एक्ट्रिसनि थाबायबो दे मडेल थाबायबो दे आबै बयबो जोङो फटक साफायनो थांदों आरोना एफा गिदिर दं आरो नै माबा लानायसो नों मानसियानो हायो ना मा होनो आराम बार बारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो जों बेरायनो फैबाय आरोना बिथिंजाय गय बागान मानसिफोरनि बारि बागान बेनिफ्राय मोजां गैयावथ' नाया मोजाङानो अब्लाबो जों ओरैनो माने टाइम पास फैबाय आरोना न'आवबो थाबाय थानो बायो नङा होमबा एसे बेरायनो लुबैयो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो गुरनाय जायगायावनो थाङो जोङो बे अन्थाइ गिदिर नुनाया बेयावनो बरिया मोजांबावसो बेयावनो दे खोन्थाला इथिं ओरै नायना खोन्थाला भिडिअ नायनानै रायलायलाबाय दे रायलायलाबाय जोङो बै नुहुरनाय अन्थाइयावनो जों फट' लाहैगोन आरो भिडिअबो लाहैगोन दायो जोङो दायो भिडिअ लायनो नागिरदों आरोना ओमफ्राय फट'बो लागोन जोङो रिल्स बनायनो नागिरदों आरोना जों बैहायनो थांगोन आरो जों दायो थांगासिनो दङ दा नुगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो होबानो जाबाय जों दायो थांगासिनो दङ ओइ नै जोंना आबैया अबेथिंबा थांनो नागिरबाय जोंखौ थांगोन साननानै आनै मोनावसो थांगोन साननानै दायो आबैया थांनो नागिरबाय आरोना आनैमोननि न' गोदान लुनायखौ नायनो नागिरदों आबैया ओइ थांगासिनो दं आबैया थाबायखौनो हायालै जोंना जों बै अन्थाइयावनो लागोन आरोना फटकफोर बिदिनो रिल भिडिअ खालामगोन आरोना जों बेहायनो हाय जों दसे रेस्ट लाबाय आरोना जेरैबाय बिराद मेंबाय थाबायफैनानै ना आंबाबो मेंबाय दायो जा गरम मोनबाय आरोना अन्थाइ सायाव जि आराम जेरैबाय निजों थान्दानो बोथोराव सान्दुंबो गैया दोबैलुलु दे मा गेलेलाबाय थाबाय आरोना गाइस बिसोरो फटक साफायनो नागिरदों अन्थाइखौ नुनानै गेलेगासिनो बाज्रुम आंखौ फाथायगासिनो जा मोजां मोनो आरोना वाव अन्थाइ बायदि आराम बार बारदों बेयावनो बिदि खालामगासिनो नोंसोरो सालाफोर माबायदि मोनदों गोसोखौ गोजौ अन्थाइ गाखोनो मोनना जोबोद मोजां मोनखादों गाइस गाखोना दे रायलाय दं मा होनो बिराद मोजां आरोना जायगाया वाव थान्दानो बरिं मोननायखाय माने एसे इन्ट्रेस्ट खालामनो फैबायना ना मा होनो
जोबोद मोजां जायगानि दासो जा मोजां बार बारखादों आरोना दहायथ' बरिं रिं मोनबायसोमोन बेबो फैनानै ओमफ्राय दासो जा मोजां मोनखाबाय नै जायगाया जोंना मोजांथार मालायफोरा माबायदि लकेसनाव लायो जोंना इदियावनो मोजां नामा बेनो जोंनि थाखाय बेस्ट आरो ओरै नायना बुंब्रा केमेरायाव दायो जों थांगासिनो दं आरोना बेलेगाव नेट नागिरगासिनो दं जोङो नाङानो नेटानो जों दायो नेट नाङो बहा नाङो मिन्थिया जों दायो नागिरगासिनो दं आरोना माबायदि मोनदों इयाव गाखोनानै ओरै जोबोद मोजां मोनखाबायलै मायाव गाखो जारलासो इयावनो फटक लादों आरोना बिनानावफोरा बोरमाया आं बोख्लायनाय होनाय बिबारखौ जाबायलै अबे ब्र नै मालाय बोखो जालायदा आं बोख्लायनाय होबाय जाबाय आरोना बोरमानो दे माबा मोनसे होन हेल' गाइस जोङो फटक साफायखांबाय रिल्स बनायखांबाय ओमफ्राय दायो थांफिनसै न' फारसे ना मा होनो बुंहरदो एसे केमेरायाव नायनानै न'आव थांफिनगासिनो आरो जों दायो दासो ओंखारखादों माबायदि मोनखो फटक साफायजानानै रिल्स बनायजानानै जोबोद मोजां मोनबाय जोङो मेंबायबोलै मोसानाया मेंबायथ' आरो आबैया फटक साफायनायाव थायासै आरोना बेलेगावसो थांबाय इयो जोंजों ससे फैनानै ओमफ्राय दा लेंहरनो दोनदोंमोन बाबांखि दायो थांगासिनो दं आरोना ओइ नै बारिफ्रा मालायनि बारियाव न' फारसे आगान सुरबाय आरोना जों दायो थांगासिनो दं नै ओइ नै मोसौआ नै मोसौआ जा गिदिर खायो आरो बोरमाफोरबो दं नैहायनो बोरमाफ्रा इहायनो हगारना होबा जाफैयो आरोना